आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोन आंनिख्रुइ देरसिन आंनिख्रुइ दुइसिन गासैखौबो आं चेनेलाव बरायग्रोबाय थ' दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे दुखुनि रावखौ शेयार खालामनो थांगासिनो दं आरो जे आं आंनि इउटुब लाइभ जार्नियाव ओरैनोथ' बहुत गोबाव आंनि इउटुबा दै आं इउटुबखौ बहुत 2020 ना मा खुलिनाय ओरैनो 5 years रानिं आंनि स्ट्रागल खालामनाया इउटुबाव दा एकदम माने बहुत गाज्रि स्ट्रागल खालामगासिनो दङ खिन्थु माखासे बहुत प्रब्लेम आरो जायनि जाहोनाव आं ग्र' खालामनो हायाखै चेनेलखौ दासिमहालागैबो खिन्थु दासान्दि एसे ग्र' जानायनि लामायाव फैनायावनो एकदम मोनसे गाज्रि शट मोननांबाय आं आंनि जितु 5 yearsनि इउटुब स्ट्रागल लाइफआव मोनब्रै भिडिअआ बिराद गाज्रि इफेक्ट खोख्लैबाय आंखौ माने आंबो मिथियामोन एसेबां जे बिदि स्ट्रिक होननानै आंबो मिथियामोन आरोना जायनि जाउनाव आं दा माने स्ट्राइक हरजाबाय आरो मानि थाखाय स्ट्राइक हरजादों आं बेखौबो नोंथांमोननो फोरमायगासिनो दङ जुदि नोंथांमोना माब्लाबाफोर इयुनाव जुदि भिडिअफोर बानायोबाथाय बा पार्ट टाइम हिसाबै जुदि नों इउटुबखौ लानो सानदोंब्ला अब्ला बेफोरबायदि गोरोन्थिखौ नोंथाङाबो मावनाङा नङाब्लाथाय एकदम माने भुगिनांगोन आरो जेरै आं दा माने स्ट्राइक हरजाबाय नङा होमबा जायनि जाउनाव बिराद दुखु दा मोनाबाथाय हामगौमोन दा बेखौ मोननानै माने एसे डिमटिभेट जादों आरो गोसोआ माने एसे बोरैबा नांदों आरो दा मा खालामनो उपायथ' गैला गोरोन्थिखौ मावबाय जेब्ला दा गोरोन्थिनि फिथाइखौ मोननांबाय आं दा 3 monthsनि गेजेरावसो माने बुस्थुआबो एक्सपायार जायो आरो दा 3 months जानो थाखायथ' बहुत सम 3 monthsनि सिगाङावनो जुदि आरो माबा मोनसे गोरोन्थि मावबाथाय आरोबाव स्ट्राइक नांबावगोन माने चेनेला उरायनायनि बिराद चान्स थागोन आरो बेनिखायनो दा मा खालामनो दा 5 yearsनि स्ट्रागल खालामनाय मनेटाइजबो जादों चेनेला दा थाबैनो फुथारनोबो हाया ओरैनोथ' आंना चेनेला फ्रिजआव थांखानाय जायनि जाउनाव दा बेखौनो माने एसे ग्र' जागौबा आं भिडिअ बानायगासिनोमोन नाजागासिनोमोन खिन्थु उपाय गैया बे स्ट्राइकखौ मोननानै एकदम गोसोआव दुखु आरो आं दा राहाथ' गैला मा बुंनो दा भुलनि थाखायथ' फिथाइखौ मोननांबाय थ' जेखियानो जादोंला जे इयुनाव जुदि नोंथांमोना आं नायगिरि नोंथांमोना सोरबा इउटुबार बा इयुनाव एज ए पार्ट टाइम खामानि मावनो सानदोंबा इउटुबाव नोंथांमोना बेफोरबायदि गोरोन्थिखौ दा माव नङाब्ला एकदम भुगिनांगोन आरो माने जाय इउटुबार बिथांमोना मिथिगौ आरो जे स्ट्राइक मोनोबा माने गोसोआव माबायदि दुखु नाङो बिराद दुखु नाङो आरो जिखुनु उपाय गैया दा फार्स्ट स्ट्राइक मोनबाय नालाय जेरै फर एग्जाम्पल एग्जाम लिरोबाथाय जों एग्जामाव फेल जायोबाथाय माबायदि दुखु मोनो नङा होमबा थिग बेफोरबायदि आरो दै दा आंनि बेलायावबो बेनो जाबाय नैबे चेनेलनि बेलायाव मोनब्रै भिडिअआ एकदम माने कमप्लिटलि आंखौ बिराद गाज्रि बुस्थु खोख्लैबाय आरो मिथियाना आंबो बानायो दा आं मानि सायाव इसेबां बिदि इफेक्ट गोग्लैगासिनो दं बेखौ सानाखैमोन आरो दा आं मा गोरोन्थि मावगासिनो दङ भिडिअ जे माने बेफोरबायदिबो जे बाहायनो मोना नों देखायनोबो मोना आरो ओरैबायदि माखासे रावखौबो नोङो बाहायनो मोना एकदम माने बिराद स्ट्रिक आरो दा बे फंनैसो रावखौ बाहायनायावनो माने आंनिया चेनेला माने बिराद गाज्रि कन्डिसनाव दङ दा बेखौ बुंनोबो हाया दालाय नै अपेनलि माने खुला खुलिबो बुंनो हाया दा जों बयबो मोनथिखागौ दासान्दिथ' नै भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव एकदम नङा होमबा दावहा जाहां जाबायानो बुंजायो जिहेतु 7 तारिखनि हर नङा होमबा 7:05 जिहेतु जोंनि भारतआ जेब्ला माने अपारेशन सिन्दुरखौ हगारनानै होयो POKआव नङा होमबा अब्लाथाय माने 9टा जितु केम्पफोरखौ उदखारि हान्जाफोरनि हादर उदखारि हान्जाफोरनि केम्पफोरखौ माने पुरा थेर बेथेर खालामदोंमोन दा बै बुस्थुखौनो आं अपेनलि बुंनो हाया जुदि अपेनलि बुङोबाथाय माने एकदम माबा मोनसे जायो आरो चेनेलाव इफेक्ट गोग्लैयो दा गुबुननि बेलायाव गोग्लैया आं बेखौ मिथियालाय माबायदि खामानि मावो बिथांमोना माने बिथांमोननि चेनेलाव एसेबो इफेक्ट गोग्लैया माने आं दाबो मोजां रोंजोबाखै बुस्थुआ स्टाडि खालामनायालाय खिन्थु बुजिजोबाखै जानांगौ जायनि बेलायाव माने बे गोरोन्थिखौ मावफ्लांनानै माने दिनै बे फिथाइखौ मोननांदों आरो दै जायनि जाहोनाव दुखु मोनगासिनो आरो गोसोआव दाथ' उपाय गैया मा खालामनो नङा होमबा जेखियानो जादोंला जिखुनु नोंथांमोननि सेराव आं बे बुस्थुखौ शेयार खालामगासिनो दङ जे नोंथांमोना बेफोरबायदि गोरोन्थिखौ दा माव फिउचाराव बा दायो सोरबा प्रेजेन्टआव जुदि नोंथांमोनाबो इउटुबार दङब्लाथाय बेफोरबायदि हाबाखौ दा माव एकदम नङाबाथाय सेस नोंथांनि जेसेबां बोसोरनि स्ट्रागल खालामनाय पुरा दैयाव खारनो हागौ आरो दै थिग बेफोरबायदि रावा माने खोथाया जाहैबाय मा दासान्दि आं आंनि भिडिअ मोनब्रै भिडिअ माने $UL मोनबाय आरो ओमफ्राय मोनसे भिडिअथ' कमप्लिटलि माने एकदम इउटुब कम्पानियानो दानना होखादो भिडिअखौनो ओमफ्राय स्ट्राइक हरजादों माने ओरैबायदि स्ट्रिक्ट माने इउटुब सिस्टेमाव माने ओरैबायदि स्ट्रिक्ट कमिउनिटि गाइडलाइन बेनिफ्राय पलिसि दं आंबो मिथियामोनलाय बेनि उनाव जितु जेब्ला सर्ट मोनबायना अब्लासो आं स्टाडि खालामबावबायलाय आदसा अब्ला बिदिसो रावा गोरलै नङालै जिहेतु इउटुबनिफ्राय रां जानायाबो गोरलै नङा सोरबा खामायदोंबा खामायग्राया खामायगासिनो दङ जाय बिथांमोना इउटुबाव आरजिनानै
एसे रां खामायगासिनो हागासिनो दङ बिथांमोना मिन्थिगौ आरो जे बिथांमोना बेसेबां हार्ड वर्क खालामनानै जेनेबा थाइसे थाइनैखौ आरजिनो हादों खोथाया बुंबाय आं थाइसे थाइनै बहुत आरजिग्राफ्रा नङा होमबा खिन्थु साफ्रोमबोनि थाखाय गोरलै नङा पसिबिलिटिया अब्लासो जागोन जेब्ला माने एसे नलेज थागोन मोजाङै नलेज थागोन इउटुबनि बागै सिगांनि समाव बारा स्ट्रिक्ट नङा होनना बुङोमोन मानसिफ्रा खिन्थु दा बांसिन स्ट्रिक्ट जाबायनो दाथ' मा खालामनो नङा होमबा आंथ' स्ट्राइक मोनबाय खनसे जायनि बेलायाव बिराद दुखु दा चेनेलाबो फ्रिजआव दंखायो फ्रिजखौनो आं सिफायनो थाखाय एकदम माने भिडिअ लाबोसोमलागासिनो आरो भिउसआथ' जाखाया आंनाव भिउसआ बिराद खम भिउस जायो माबायदि भिडिअ लाबोनांगौ बेखौनो बुजिलां बुस्थुआबो आंनिया नङा मिक्स कन्टेन्ट जाजोब्बाय माबा जाबाय बिराद समस्या दङ माने आंनि चेनेलाव बिराद समस्या दं आरो साबसक्राइबारफोरा रानजाजोब्बाय आंना माने इयाव खावसे बैयाव खावसे बैयाव खावसे थांलाजोब्बाय दा मा खालामनो उपाय गैला माने गोरोन्थिखौ आं फार्स्टनिफ्रायनो मावबोबायना दा बे बुस्थुखौ सुद्रायनो हागोन ना हाला नाजागासिनो अब्लाबो हार मानियाखैमोन जितु माबा मोनसे सिमां लानानै नङा होमबा बेनो आरो जियानो हक जिखुनु आं बुस्थुखौ नोंथांमोननो शेयार खालामदों जाहाथे नोंथांमोनाबो पार्ट टाइम हिसाबै जुदि खामानि मावनो गोसोब्लाथाय एसे सिनसियार जा बुस्थुफोरखौ एसे मोजाङै स्टाडि खालाम बेनि उनावसो माबा आरो बेनिफ्राय मोनसे रावखौ बुंगोन आं जिहेतु आंनि चेनेलाव जिहेतु आं मोनब्रै भिडिअ'आव माने मोनसेयावथ' आं स्ट्राइक मोनबाय मोनथाम भिडिअ माने कमप्लिटलि इउल' डलार आरो हिउमेन रिभिउ हरदों होमबाबो जाया माने दा बेनि कारना जाबाय मा माखासे जितु इउटुबनि कमिउनिटि गाइडलाइनाव माखासे ओरैबायदि रावफोर दङ माने सिस्टेम दङ जे जानला मानला रावखौ बाहायनो मोना जानला मानला भिजुवेलखौ देखायनो मोना आरो दा जों बेखौ आं माने अपेनलि देखायदोंमोन दासान्दि जितु बुंनो थाङोब्ला नै भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव नङा होमबा जानाय जितु दावहा नङा होमबा बेनि सायावनो मोननैसो भिडिअ आं क्लिप्सखौ हगारनानै होदोंमोन प्लास आं बेयाव बेनि बागै मोननैसो राव बाहायदोंमोन आरो मिथिबायना जाय बाथ्राखौ आं बाहायनो मोना दा उदखारिखौ इंलिसाव बुंनो मोनालाय मोना दा गुबुनफोरा बाहायो नामाथाय आं बेखौ मिथिया दैया दा बेफोर रावआवनो फैदो नामा आं बिदि सानदों आरो दै नङाबाथ' बुस्थुआथ' आं गाज्रि रावथ' बेयाव बाहायाखै नङा होमबा फर एग्जाम्पल जिहेतु टेररिस्ट बेफोरखौ बाहायनो मोना माने ओरैबायदि स्ट्रिक्ट मा बुंगोन आरो गोरलै नङा एकदम इउटुबार जानानै थाइसे थाइनै रां आरजिनाया बा आरजिनांगौआ एसेबां माने गोरलै नङा जों जेसेबां गोरलै सानोना बेसेबां गोरलै नङा मानसिनाव नलेज थानांगौ मोनफ्रोमबो फिल्डआव नों खामानि मावनोबाथाय नलेज थानांगौ बे बुस्थुआ एकदम नंथारगौ आरो दा आंनि बेलायावबो आं दासो एसे रियेलाइज जागासिनो दं जिनिसखौ भिडिअ बानायगोन हगारगोन अब्लानो जे रिभिनिउ जागोन बेबो नङालाय माबायदि भिडिअ बानायगोन माबायदि वर्ड्स बाहायगोन नङा होमबा बेनि सायावबो एकदम नङा प्रपार नलेज थानांगोन आरो अब्लासो हागोन दा नोंथांमोना बेखौबो साननो हागौ जे सोरबाथ' सोरबा खायफा खायफानि भिडिअआवथ' बेफोरबायदि रावबो बाहायनो बिथांमोना रेभिनिउ खालामो रेभिनिउ जाया बिसोरना ओरैनो माबायो माने ओरैनो बेकार चेनेला बिसोरना ग्र' जानाय नङा गोबां साबसक्राइबार नुनो हागौ खिन्थु रेभिनिउ जायाबो जानो हागौ आरो बिथांमोननियाव चेनेलाव दै बेफोरबायदिबो थायो आरो चेनेल गिदिरबानो जे एकदम रेभिनिउ थायो बा रेभिनिउ ताग्रा मोनो बेबो नङा जानो हागौ जे बिथांमोनासो मिथिगौ जे बिथांमोननि चेनेलाव माने माबायदि माखासे गाज्रि कन्डिसनाव जानानै दङ बिदिबानो दा आंनि बेलायाव नाय आंनाथ' साबसक्राइबार बारा बुरजा गैखाया नङा होमबा गुन्दै मोनजागोना गोरलै नङा इउटुबनिफ्राय एकदम गोरा थ' जेखियानो जादोला आं नोंथांमोनखौ बेखौनो बुंगोन जे नोंथांमोना जेब्लायबो जितु सासे इउटुबार जानो गोसोब्ला पार्ट टाइमानो जा बा फुल टाइम हिसाबै नों माबा मोनसे लानानै जुदि नों सानदोंब्ला खामानि मावनो बेवहाय एकदम प्रपार नलेज गेन खालाम माने माखासे बुस्थुफोरखौ नोङो बुथुमनानै लाग्रो सिस्टेमनि सायाव अब्लासो माने नोङो थावरिनो हागोन आरो दै थ' बेजों लोगोसे दिनै आंनि भिडिअ बेयावनो जोब्बाय गोजोन्थों।